खुलुमबाय दिनै इंराजि गोदान बोसोरनि गिबि सान 1 जानुवारि दिनैनि बे गोथार सानावनो नैबे क'क्राझार सोहोर बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव गोदानै जा बाथौ बिन्दो बे बाथौ बिन्दोखौ बेखेवनाय हाबाफारि बिथांमोना बानजायदों। नंगौ नैबे दिनै फुंबिलि समावनो बे बाथौ बिन्दो गोथार बाथौ बिन्दो बेखेवनाय हाबाफारिखौ आर'जनि गेजेरजों बेखेवनायखौ नुनो मोन्दों आरो बे दिनैनि क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय जा बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि बाथौ बिन्दो बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिखौ बिटिआरनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथाङा बाहागो लानानै दिनै बे गोथार बाथौ बिन्दोखौ बेखेवनानै होदों। बे समाव केमेरा पार्सन बिथांनि गेजेरजों नैबे दिनैनि जा बाथौ बिन्दो बेखेवनाय बिनि गोथार नुथायखौ दिन्थिनो थाखाय बे खावलायदों। दिनै समायना रमायना मोनसे जा आर'जनि हाबाफारि बे आर'जनि हाबाफारिजों दिनैनि बे गोथार बाथौ बिन्दोखौ मानगोनां बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बेखेवनानै होदों। बे समाव मानगोनां बुंथिगिरि बिथांनिफ्राय दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। मा बुंगोन सार बे दिनैनि गोथार सानाव जिहेतु दिनै नैबे क'क्राझार सोहोर बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि नैबे गोथार बाथौ बिन्दोखौ बेखेवदों नोंथांनि गोथार आखाइजों दिनै बेखौ बेखेवनानै होबाय। मा फोरमायगोन सार बे दिनैनि गोथार सान? गोजोननि नोगोर क'क्राझार बे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बे दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव बेवहाय बाथौनि जि बिन्दो बे बिन्दो बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे जिल्ला आफादा बेवहाय मोनसे जयै बा खौसे मोनसे आर'ज बेवहाय माने बानजायदों आरो गमामायैनो जोङो नुनो मोनदों दे जायखौ जारिमिना बुंस'नो हाया जारिमिना बुंस'नो हायि समनिफ्रायनो बाथौ धोरोमनि जि सिबिनाय बे बाथौ धोरोमनि सिबिनाया जाबोबाय थादों आरो दिनैनि समाव जों नुनो मोनदों दे बे बाथौ धोरोमा जोंनि सा सानजा भारत थामहिनबा जोंनि बे आसामनि बा बिटिआर ओनसोलनि अनगायैबो बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोरावबो जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा बेयो फालिनायखौ जोङो नुनो मोनदों। गिबिखौ बिथा खालामनानै गाहायखौ गुदिखौ बिथा खालामनानै बेवहाय जिखिनि फोसाबनाय महराव दिनैनि समाव बाथौ धोरोमखौ फोसावनाय जादों सिबिनाय जादों आरो बेखौ बाथौ धोरोमनि जिखिनि मोनसे आसार खान्थि बेखौ मोजां मोननानै दिनैनि समाव खालि बर' रावारियाल' बे बाथौ धोरोम सिबिनायाव थाबथानानै थायाखै बेवहाय गुबुन गुबुन रावारिफोराबो बाथौ धोरोम सिबिनायाव दिनैनि समाव बेवहाय बाहागो लादों आरो बै हिसाबैनो दिनै नैबेवहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव जि गोथार बाथौ थानसालियाव दिनै जोङो मोनथिगौ दे 2025 मायथाइ इंराजि गोदान बोसोरनि गिबि सान आरो बे गिबि साननि गिबि समाव दिनै बेवहाय मोनसे आर'ज बेवहाय बानजायदों आरो गमामायैनो जोङो नुदों दे 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जादों बिटिआर गोजोन सुक्ति जादों आरो बे बिटिआर गोजोन सुक्ति जानायनि उनावनो आथिखालाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि जिखिनि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव थांनाय 4 बोसोर बे थांनाय 4 बोसोराव नैबे बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसा गुबुन रावारिफोर बेवहाय जोबोद खौसेयै गोजोनै बेवहाय थादों गोजोनै रायजो जादों आरो बेनो जि मोनसे गोजोन थासारि बे गोजोन थासारिया जाहाथे माने गोजोर जायो आरो गोजोन थासारिया गोजोर जानायजों लोगोसे बिटिआर ओनसोला जाहाथे जोङो जोंनि जि मोनसे जौगानाय बे जौगानाय बिथिंथिंबो जोङो साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो हायो बे मोनसे थांखि आरो नोजोर दिनै नैबे क'क्राझार जिल्ला बाथौ थानसालिनि जि गोथार लांगोना बेनिफ्रायनो आङो खावलायगोन बा आं बेखौनो नुवाथारिनि सेराव आं बेखौनो हास्थायजों आरो जोङो नुनो मोनदों दे फैबाय थानाय जि मोनसे सम बे समा जाहाथे जोंनि गेजेराव माने जोबोद माने गोजोन खुसि बारलांनो हायो बेखौ आं नुवाथारिनि सेराव आरज गाबदों आरो आफा बोराइ बाथौआ जाहाथे जोंखौ गोजोन खुसियै थानो थाखाय आरोबाव जोंनि गेजेराव खौसेयै थानायनि जि मोनसे बोर बे बोरखौ जेन जोंनो होयो आं बेखौनो आफा इसोर नुवाथारिनि सेराव आरज गाबदों। थारैनो दिनैनि जा हाबाफारि गोथार बाथौ बिन्दो बेखेवनाय हाबाफारि बेनि सोमोन्दै बेखेवगिरि मानगोनां बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा फोरमायबाय। लोगोसेनो बिथाङा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिनैनि बे गोथार आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानानै बे गोदान बोसोर
2025 मायथाइयाव जाहाथे आफा बोराइ बाथौआ दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन खौसेथि आरो जौगाथाया फैयो बेनि थाखाय बिथाङा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों हास्थायदों।